खुलुमबाय बे समाव बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै मोनसे मोजां रादाब होनो थाखाय आखायाव लाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि बियाब बाथौ गौथुमा दिनैहाय बियाबनि सिङाव थानाय सनारिपारा गामियाव गंसे न'खराव बाथौ गायसनना हैनाय जायो। बेवहाय बे न'खरनि हांख्रायनाय बायदि बे सनारिपारा गामिनि गासै रायजो राजा आरो नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि दैदेनगिरि हिसाबै दिदोम आफादगिरि नेहाथारि, लाइमोननि आफादगिरि नेहाथारि आरो माइनावनि आफादगिरि नेहाथारि, फोसावगिरि, आसारि, दौरि गासैबो बाहागो लानानै बे बर'नि गुबै धोरोम बे बाथौ धोरोमनि आसारखान्थि बायदि बाथौ धोरोमखौ बे बाथौ बा सिजौखौ गायसनना हैनाय जायो। आरो बिथांनि न'खराव गासै न'खरनि सोद्रोमा हिसाबै बिथांमोना जुनुखा बसुमतारी आरो अनसुला बसुमतारी, चित्रा बसुमतारी बिथांमोना साथाम न'खराव दङ। बे साथाम न'खरा खौसे जानानै बे बर'नि गुबै बाथौ धोरोम बेखौ जुगामियै सिबिलांनो थाखाय फालिलांनो थाखाय दा बे गामिखौ हांख्रायो आरो गामि हांख्रायनाय बायदि बियाब गौथुमनिफ्राय बेयाव बाहागो लानाय जायो। न'खरनिफ्राय साबायखर बावो आरो बिथांमोना गोजोननायखौ फोरमायो। गामि रायजो राजा बाहागो लानायखौ बिथाङा गोजोननाय फोरमायो आरो बे बाथौ धोरोमखौ जुगामि फालिलांगोन होननानै जोंनो गासै रायजो राजाजों लोगोसे बियाब गौथुमनो खोथा होयो।